Bodoland Territorial Councilनि माने एसेम्ब्लिया जायखिजाया रायजोनि एसेम्ब्लि बायदि खारन जोंहा बड'लेण्डआव लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ आरो एडमिनिस्ट्रेटिभ बिनि गोहो दं फाइनान्सियेल गोहो दं माने बियो मोनसे रायजो बायदिखा ओंखायनो बे रायजो बायदि मोनसे आयेन आफादा जेरैबायदि थानांगौ बे अलरेडि बड'लेण्डनि माने आयेन आफादनि हलाव बा बिनि बिल्डिंआव फ्राय दङ गासिबो मात्र जनायनि मासिया एसे खममोन बेखौ जों बानायजोब्बाय दा 126 गासै एमएलएआनो बेवहाय जिरायनो हायो गतिके बे हिसाबै जेबो प्रब्लेम गैया बाखि जोंहा बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलनिफ्राय मानव गेदेर चिफ प्रमद बर' आरो स्पिकार कातिराम बर' बिथाङा जिखिनि जोंनो नांगौ बेखौ गासिबो खालामनानै होजोबगासिनो दङ आरो बे मथे जोंनि एसेम्ब्लिया गाबोन जिरायनायाव गासैबो बिथिंनिफ्राय खुनु उसुबिदा गैया मानव गेदेर गभर्नरा सफैखाबाय आरो चिफ मिनिस्टारा दा मोनायाव सफैसिगोन आरो बिनि उनाव गाबोन गासै माने मन्थ्रि आरो मानव गेदेर एमएलएफ्रा गासिबो सफैजोबगोन गतिके 12 बाजिनिफ्राय जागोन सेसना बेवहाय जेबो उसुबिदा गैला गासिबो रेडि जाजोब्बाय गाबोन जाहैबाय जोंहा ओरैनो मोनसे ट्रेडिसन हिसाबै बियो मोनसे रांबावजा जथुम बाजेट सेसनाव गभर्नरा बिबुंथि लाखियो आरो गाबोनबो गभर्नरनि बिबुंथि दं गिबियावनो बिनि उनाव स्पिकार्स इनिसिएटिभआव जों मोनसे आयदा लायो स्पेसियेलि जेखौ जोंनि एसेम्ब्लिफ्राव बायदिसिना एसेम्ब्लिनि जिथु हाबाफारि बेयाव माने सावरायनाया बारा आबुं जाया माने गुवारै सावरायनो हाया नाथाय माखासे गोनांथार माने माबाफोर थायो मा होनो जेंनाफोर थायो इसुफोर थायो बे हिसाबै जों मोनसे आयदा लायो दा गाबोननिया स्पेसियेलि जोंनि 6थि सिडुल ओनसोलाव बोरैहाय जोङो माने गासिबो बिथिङाव जौगानायखौ लाबोनो हायो आरो माब्रैहाय जोङो बेखौ बांसिननिफ्राय बांसिन गोहोगोरा खालामनो हायो जाहाथे बे 6 सिडुल एरियायाव बिसोरो माने बे जायगानि जेंनाफोरखौ गावसोरनो सुफुंनानै लानायाव माने मा होनो सम्भब जायो ओंखायनो ससिय' इक'नमि एन्ड अल राउन्ड डेभेलपमेन्ट अफ 6 सिडुल एरिया गाबोननि जिथु सावरायनाय जोंना माने मा होनो सामाजिक रांखान्थियारि आरो गासै बिथिङैनो 6थि सिडुल ओनसोलाव जौगाथाय लाबोनाय बिनि सायाव गाबोन सानसेया बिनि सायावनो गाबोन सावरायनाय जागोन ना एसेम्ब्लियावथ' गासिबो एमएलएआनो थानांगौ एमएलएआनो एसेम्ब्लिनि थाखाय एसेम्ब्लियाव फैयाबाथ' एमएलएआनो नङा समस्तिनि मानसिफ्रा बिसोरखौ माने रावबो मोजां मोननाय नङा खारन समस्तिनि खोथा बुंनो आरो हादोरनि खोथा सावरायनायाव बायदिसिना माने मा होनो माखासे गावनि माने अपिनियनखौ होनो थाखायनो एमएलए गतिके एसेम्ब्लियानो एमएलएनि गतिके एमएलए बिथांमोना बयबो फैगोन सोरबा जुदि लोमजानानै दंब्ला मानानै दंब्ला बे गुबुन बाथ्रा 12 बाजिनिफ्राय जागोन बेयो आसाम आयेन आफादनि जे बाजेट जथुमा बियो गिबि खेबनि थाखाय जारिमिनारि मोनसे जानो थांगासिनो दङ मानो होननानै बुङोबा आसाम आयेन आफादनि जथुमाफ्रा खुनु दिन आसाम आयेन आफाद एबा दिसपुरनिफ्राय गुबुनाव जाफेरनायनि जेबो नोजोर गैयामोन दा बियो गाबोन गिबि खेबनि थाखाय जोंनि क'क्राझाराव थानाय बिटिआरनि जे एसेम्ब्लि बे एसेम्ब्लियाव जानो थांगासिनो दङ बेनि थाखाय आं गिबियावनो आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांखौ आं साबायखर बावदों लोगोसे आसाम सरकार आरो आसाम सरकारनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिथांमोना बे जे इनिसिएटिभखौ लादों मोनफ्रोमबो काउन्सिलफ्राव थांनानै काउन्सिलनि जिथु एसेम्ब्लि बे एसेम्ब्लियाव आसाम आयेन आफादनि जे जथुमा बेखौ लानायनि जे मोनसे थांखि लादों बेनि थाखाय आं गिबियाव साबायखर बावदों गाबोन बावहाय गिबि सान बे सानसेनिल' बे हाबाफारि जागोन बावहाय जोंहा गभर्नर स्पिच दङ आरो बेबायदिनो मोननै मोनथामसो एजेन्डा दङ बेनि उनाव स्पिकार इनिसिएटिभ होननाय मोनसे हाबाफारि दङ बे स्पिकार इनिसिएटिभआव 6 सिडुलनि सोमोन्दै सावरायलायनायनि मोनसे हाबाफारिखौ मानगोनां स्पिकार आरो बिथाङा लादों जेराव जोङो एमएलएफ्रा बेयाव बाहागो लानायनि मोनसे खाबु दङ 6 सिडुला थारैनो गमामायै जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय बेसेबां मुलाम्फा जाखो जातिया बा 6 सिडुलाव होजानाय जिथु ट्रान्सफार जिथु साबजेक्ट डिपार्टमेन्टफोर दङ थारैनो मोजाङै खामानि मावनो हादोंना हायाखै
एबा सिक्स सिडिउलखौ मर स्ट्रेंथेनिं खालामनो थाखाय आरो मा खालामबावनांगौ दा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनो मोननायनि बाहाय मोनसे खाबु थागोन आरो बेजों उनाव आसाम सरकार एबा बेखौ जोंनि जे एसेम्बलि बे एसेम्बलिया बेखौ भारत सरकारनोबो बेखौ हरनो हायो बा हरनायनि खाबु दङ जाहाथे फैबाय थानाय समाव सिक्स सिडिउलफोरखौ आरोबाव गोहो गोरासिन जाहाथे खालामनो हायो बेनि थाखाय जिफोर इनिशिएटिभ लानांगौ बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों दा बेनि थाखाय आङो बिथांमोनखौ साबायखर बावदों जे जोंनि क'क्राझाराव फैनानै काउन्सिलनि एसेम्बलियाव जे जथुमा जागोन बावहाय स्पिकार इनिशिएटिभआव बे एजेन्डा सिक्स सिडिउलनि सायाव सावरायनाय जे एजेन्डाखौ लादेरदों बेनि थाखाय आङो साबायखर बावदों जोंनि क'क्राझारनि रायजो राजाफ्राबो थांनाय बोसोरसे सिगांनिफ्रायनो खोनाबाय थादोंमोन जे क'क्राझाराव एसेम्बलिया जाफैगोन होननानै बयबो मिजिंथिदोंमोन जे आबुं मोनसे एसेम्बलि जागोन होननानै नाथाय गोबां बाहाय आख' फाख' दङ उसुबिदा दङ मानो होननानै बुङोबा मोनसे आबुं एसेम्बलि जानो थाखाय बावहाय 2-3 हाजारसो मानसिफोर फैनो गोनां जायो एसेम्बलिनि गासिबो सेक्रेटारियेटनि स्टाफफ्रा फैजोबनो गोनां जायो बेजों लोगोसे दिसपुरनि सेक्रेटारियेटनि चिफ सेक्रेटारिनिफ्राय लानानै जेसेबां डिपार्टमेन्टनि अफिसारफोर दं केरानिफोर फैनो गोनां जायो सेकुरिटिफोर फैनो गोनां जायो बेफोरखौ हिसाब खालामबा 2-3 रोजासो मानसि जायो जेखौ बावहाय जोंहा दोननो थाखाय एकमडेशननि थाखाय उसुबिदा हयथ' बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ सानलायफिननानै आबुं मोनसे एसेम्बलिखौ खालामनायाव क'क्राझाराव एसे आरोबाव सम नांगोन बेनिखायनो सानसेनि जे जागायजेननाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामनायाव जेबो उसुबिदा जानाय नङा बेबायदि साननानै सानसेनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामफिननाय जादों जियानो जाया मानो बेयो मोनसे जारिमिनारि मोनसे सान जागोन आरो सिक्स सिडिउला उननि समाव जाहाथे गोहो गोरासिन जायो बिनि थाखाय सरसा जे खालामनो खाबु होबाय बिनि थाखाय आङो साबायखर बावदों आरो गोजोननाय बे आयदाया पार्लामेन्टनि मोनसे आयदा आरो अलरेडि बे आयदाखौ लानानै बिटिआरनि मानगोनां चिफ आरो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथांमोना सम सम बाथ्रा बुंबोबाय थादों जे जाबाय थानाय जे पार्लामेन्ट सेसन बे पार्लामेन्ट सेसनावनो बे आयदानि सायाव सावरायनाय जागोन आरो बे आयदाखौ पास खालामगोन होननानै आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङाबो बुंदों नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जे बावैसो साननि सिगां जोंनि क'क्राझाराव मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार जेब्ला फैदोंमोन अब्ला बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव आरो नोंथांमोन खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथाङा फिननाय होदोंमोन जे बेफोर गासैखौबो सावरायखानानै थिग खालामनाय जाबाय जे देग्लायनि बे जाबाय थानाय जे पार्लामेन्ट सेसन बे पार्लामेन्ट सेसनावनो बे बिला पास जागोन बे बिला पास जानाय लोगो लोगो गमामायैनो रायजो राजाफोरनि लुबैनाय बादि आरो सिक्स सिडिउला जाहाथे बांसिनै खामानि मावनो हायो डाइरेक्ट जिथु फाइनेन्सनि जिथु बाथ्रा बुंनाय जादों बेयो फैयोब्ला गमामायैनो खुनु थाबथा थुबथा गैयाजासे बांसिन खामानि मावनो हागोन होननानै जों मिजिंथियो दा बे जोबोद गोजोनथावना आरो मोनसे जारिमिनारि जाथाय आसामनि जारिमिनाव बेबायदि जाफेराखै जे एसेम्बलियाबो दिसपुरनि बायह्रायाव आसामनि एसेम्बलि हलनि बायह्रायाव बहाबा जानो हायो बेबायदि सानफेराखैमोन नाथाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे गोदान नोजोरजों जे डेम'क्रेसि एट इयर डर स्टेप नोंथांनि दरजा मोखाङावनो गणतन्त्र बे मोनसे सान्थौजों बिथाङा बे हाबाफारिखौ लादों आरो आसामनि बिधान सभानि जे स्पिकार बिश्वजित दैमारि बिथाङाबो बे बिथिङाव बावहाय जि एसेम्बलि सेसन बेखौ बानायनायनि थाखाय बिथाङाबो जोबोद हाबाफारि बा गोसो होनानै मोनसे थांखियाव फैदों थ' गाबोन जि एसेम्बलि सेसन जागोन बेवहाय गभर्नर एड्रेस जागोन गभर्नमेन्टनि हाबा मावनायनि सायाव लोगोसे मसन अफ थेंक्स बा बेबायदि मोनसे मसन बाहाय मुभ खालामनाय जागोन गभर्नमेन्टनिफ्राय खिन्थु बिनि सायाव डिसकासन जानाय नङा मोनसेबा मोननै बिल हयथ'बा इन्ट्रडिउस जानो हागौ बिनि सायावबो डिसकासन जानाय नङा सिक्स सिडिउल एरिया खुंथायनि सायाव एसे डिसकासन जानायनि बाथ्रा दङ जे आगोलाव फोसावनाय बा मिथिहोनाय बायदियैबा आरो बेबायदियैनो गाबोननि जि एसेम्बलि सेसन बावहाय जोबनानै थांगोन भारतनि खुनु रायजोआवनो बेबायदि जाथाय जाफेराखै जे एसेम्बलि सेसना हेडक्वार्टारनि बायह्रायाव थांनानैबो जानो हायो
दिनै भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिया टुइट खालामनानै बिनि सोमोन्दै जोबोद मोजां बाथ्रा बुंदों आरो बड'लेण्ड ओनसोलनि बर'फोरनि जौगाखांनायनि थाखाय भारत सरकारा प्रतिज्ञाबद्ध बे बाथ्राखौबो बुंदों। बेनि गेजेरजों जों बे ओनसोलनि मानसिफ्रा एसेम्ब्लिखौ खाथियावनो नुगोन माबायदि जायो दिनैसिम टेलिभिजन मिडियानि गेजेरजों मिथिदों खिन्थु दा मोखाङावनो नुगोन खाथियावनो नुगोन बिनि थाखाय 126 जन एमएलएफ्रा गाबोन फैगासिनो दं। दा बिटिसिनि खुंथायनिफ्राय जाहा बिटिसि एसेम्ब्लिनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बे एसेम्ब्लि आरो सेक्रेटारियेटखौ जेरैबायदि समायना रमायनायै साजायनानै बिथांमोनखौ बरायनो थाग थियारि खालामनाय जादों आरो एसेम्ब्लि हलखौबो आं नायबाय आसामनि जि एसेम्ब्लि हल दिसपुराव दङ बेजों फ्राय समानै गासिबो सा सुबिदा थानाय मोनसे एसेम्ब्लि हल आरो गासै मन्थ्रिफोरनि थाखाय गाबोन सानसेनि थाखाय चेम्बारफोरखौ बानायनाय जादों। चिफ मिनिस्टार चेम्बार, गभर्नरनि चेम्बार, स्पिकारनि चेम्बार गासै चेम्बारफोरखौबो बानायजोबनाय जाबाय। रंजाथाव बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला भारतआ उदांस्रि जानायनि उनाव आसामा मोनसे आलादा रायजो जानायनि उनाव बियो गिबि खेबनि थाखाय आसामनि राजथावनि दिसपुर बे दिसपुरनि बाहेराव गाबोनो जोंनि जि बिटिआर बे बिटिआर रिजननि जि बिटिसि एलए बेवहाय जोंहा जिहेतु एसेम्ब्लि हल दङ बे एसेम्ब्लि हलाव गिबि खेबनि थाखाय आसाम एसेम्ब्लिनि जि बाजेट सेसन रां बावजा 2025 आरो 2026 मायथाइनि जि रां बावजानि गिबि सान बे गिबि साना बेवहाय जानो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो दिनै जों गासैबो गाबोननि सानखौ नेगासिनो दङ आरो गाबोननि थाखाय दिनै बेनि जि मोनसे साखाफारा जानांगौ बेनि जि मोनसे मा होनना बुंदों प्रिपारेसन बे प्रिपारेसना जोंहा कमप्लिट जाबाय। खालि गाबोनो 17 फेब्रुवारि बे 17 फेब्रुवारियाव जि सेसन बे सेसना जिरायनांगौ आरो जिरायनायखौ जोङो नेबाय थादों। जोङो बुंनो हायो दे गाबोन सानसेनि थाखाय जोंनि बिटिआरनि मिरु क'क्राझार बे क'क्राझारा माने आसामनि राजथावनि बे सानसेनि थाखाय बे राजथावनि जागोन आरो बेयो जोंनि थाखाय जोबोद माने गोजोनथाव आरो बियो मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन। गमामायैनो नैबे जि मोनसे गरन्थ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि बिथांमोननि जि मोनसे गोख्रों जि मोनसे गरन्थ बे गरन्थनि गेजेरजों बे हाबाफारिया जाफुंनायनि जि मोनसे लामा बियो थांगासिनो दोङो आरो गाबोनो जोङो बेखौ जाफुंसार मोनसे थासारियाव जोङो मोनगोन आरो बेखौ जोङो नैबे बिटिआर ओनसोलनि थाखाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बेयो मोनसे गोजोनथाव रादाब आरो मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन। गाबोन जानो गोनां बेवहाय बिटिसिनि एमसिएलएफोरखौ हांख्रायनाय जादों। ना बेवहाय जोंनि बिटिसिनि एमसिएलए इभेन जोंनि बिटिआरनि गाहाय प्रमद बर' डेपुटि चिफआ गावनि एमएलए जाखाबाय गासैबो बेवहाय बाहागो लागोन आरो बेवहाय गासैबो बाहागो लानायनि थाखाय जिमानखिनि जोंनो जिरायनायनि जिखिनि राहा बे जिरायनायनि राहाफोरा जों बेखौ खालामजोब्बाय आरो बेनि अनगायैबो जोंनि जिखिनि एमसिएलएफोर एमफोर बेवहाय बेनि अनगायैबो बेवहाय जिखिनि भिजिटर्सफोर थागोन कलेज स्टुडेन्टफोर थागोन सिनियर सिटिजेनफोर थागोन बे गासैनिबो थाखाय बेवहाय जिहेतु मोनसे रुल दंखायो मोनसे नेमखान्थि दंखायो बेवहाय स्पिकार्स गेलारि थागोन बेवहाय जेनेरेल गेलारि थागोन बेवहाय प्रेस गेलारि थागोन बे गासैबो जोंनि नैबे बिटिसिएलएनि जि एसेम्ब्लि हल बे एसेम्ब्लि हलाव दोनखाजोबो आरो बेबायदियैनो गासैबो जिखिनि प्रिपारेसन बे प्रिपारेसनखौ जोङो अलरेडि खालामखानानै लाबाय आरो बेवहाय गासैबो थाखोनि जाय बिथांमोना बेवहाय बे एसेम्ब्लिखौ नायनो गोसो जायो नायनो लुगैयो नायनो थाखाय हांख्रायदों बिथांमोना बेयाव फैनानै एसेम्ब्लिखौ नायनायनि गावनि मेगनजों नायनायनि नुनायनि मोनसे सुबिदा बेखौ जोङो खालामनानै लाखिखाबाय। बेयो जिहेतु गासैबो माने मन्त्रि एमएलएफोर दिसपुरनिफ्राय फैगोन दिसपुरनिफ्राय फैनाय हिसाबै बेवहाय एसे सम लागोन जोङो बेखौ मोनदाङो नाथाय जोङो नुनो मोनदों दे ओरैनो सेसनफोरा जोंनि बिटिसिनि सेसनानो होन बा आसाम एसेम्ब्लिनि सेसनानो होन बा पार्लामेन्टनि सेसनानो होन बेयो 9 रिंगानिफ्राय फुंनि 9 रिंगानिफ्राय जागायो नाथाय बेवहाय सफैनायावनो एसे सम लानो हायो जों हार्डलि जुदि गासैबो एमएलए बिथांमोना मन्त्रि बिथांमोना जोंनि मानाव गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंहा माने बिश्वजित दैमारि बुंथिगिरि बिथांमोननि जि मोनसे एराइबेल बे एराइबेला जुदि
आर्लि नियार एबाउट 11 जुदि जायोब्ला बियो नियार एबाउट बियो 12आव बियो स्टार्ट जानायनि मोनसे आसा दं जोङो मोनथिखाबाय नोंथांमोनाबो मोनथिखाबाय खौरां बिजोङावबो जों नुखाबाय दे जोंनि आसामनि रायजोपाल बिथाङा मैयानो दंफैखायो आरो दिनै गुबुन गुबुन हाबाफारियाव बड'लेण्ड इउनिभारसिटि CIT बेबायदि हाबाफारियाव बिथाङा दोंबाय थायो बिथाङा सफैखाबाय आरो बिथांनि जिहेतु एड्रेसिं बे एड्रेसिंजोंनो जागोन बे हिसाबै बे साइडनिफ्रायबो जिखिनि थाम थिम जानांगौ बे थाम थिमा जाखाजोब्बाय जिहेतु सदननि सिङाव 40 सोद्रोमाफोरनि थाखायल' खालामनाय जादोंमोन दायो 126 जितु MLAफोर जिरायफैगोन बेयाव माबोरै एडजास्ट खालामगोन ओरैनो बे एसेम्बलि हलाव 46 साननि जि जिरायनायनि जि मासि बे जिरायनायनि मासिया दोङोमोन नाथाय बेखौनो माने फोसाबनानै 126 MLAफोर आरो बेनि गेजेरावनो मन्थ्रिफोर थागोन बेनि गेजेरावनो जोंहा गिबि मन्थ्रि दोङो आरो बेबायदि जिरायनायनि जि मोनसे सुबिदा बे जिरायनायनि सुबिदाखौ जोङो जोबोद मोजाङै खालामजोब्बाय बेवहाय गासैबो जिखिनि फेसिलिटिस जिरायनायनि फेसिलिटिस सुबिदा माने माइक्र'फननि सुबिदा बेवहाय माने गुबुनाव बाहेरायाव थानानैबो नायनो हानायनि जिखिनि सुबिदा बे सुबिदाफोरखौ इतिमध्य खालामजोब्बाय खालि जोङो गाबोननि सानखौल' नेनानै थानांगौ